मबाइल बेखेवबानो मा नुयोथाय आयौ सोरबा बांगालजों खारनाय नै सोरबा माबा फिसाय माबा दस्रा फिसा सानै गोजाङा थांलायबायनो मा जाबावनो मबाइल खेवबानो फेसबुक इउटुब नायख'नोनो हाला आयौ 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 मा जामारखो बर' हारिया नायदो नै माबायदि सोरबा बांगालजों खारफालांनाय सोरबा मालाय हौवा फिसा सानै साथाम गोनाङानो खारफानाय मा हांखुर जाखो बर' हारिया आयौ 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 गिदिर गोलावफ्राबो हनै माबा बिसायख'थिनि मा होनो इलेक्सननि मा गिलु बालु गावजों गाव ओरैहाय खारफालायनाय ओरैहाय दावराव ओरैहाय होखारलायनाय ओरैहाय बेमार आजार गाबगु खुगु ओरै गिलु बालु प्रमद बर' हाग्रामा मोनहा माबा बोरमा बोराय सियाल बोराय होनलायनाय मा जामारखो जोंनि हारियालाय माबाफोर ग्रह नांबायदां सुनिफोर नांबायदां एसेसो दालाय थाखा फैसा मोनो बिटिसिनि नामाव बिसिबांबा खौथि थाखा फैनाय नाना रोखोम खोनायो बेफोरजों एसे सुनि ग्रहफोर दानगारबा जासिगौना बर' हारिया मोनसे कनफारेन्स गिदिर खुंनानै फुजाफोर होस्रांबानो जासै गिदिर गोलावफ्रा ज' जानानै माबा बिगिनि हागिनि खालि बर'ल' बहाबा थांनानै मालायनि देशआव खामानि मावनो थांनानै माबा ट्रेनाव गोमाहैनाय लामायाव माबा गोदाव सोराव बबेबा बुथारजानाय हिनजावनि हौवानि सोरबा जौ लोंनानै निसा जानानै एक्सिडेन्ट जानानै थैलाबायनाय थारैनो जोंनि बर' हारिया मा जामारखो मा जामारदों आसरित साबधान रायजोफोर गाव गाबागाव फेमिलिखौ साबधानै लाखि साबधानै सोलि बर'फोरनाव खुगा नांबाय सुनि ग्रह नांबाय बर'फोरनाव नोंथांमोनहा आन्दाज खालामनानै नाय मबाइल बेखेवबानो जोङो खालि खैफोदनि सायाव खैफोदल' नुखायो न'खरनि खामानि मावनाय दांनायखौ दोनथ'नानैब्लाबो एखनबा जुगानो बेनो सोलिखाबाय नालाय जेन'बा मबाइलफोरखौबो लायाबाबो जायाना गथ' गथाय स्कुलाव थांनाय सोरबा खामानि मावहैनाय गारजेनफ्रा न'खरनि मालिकफ्रा मोजां गाज्रि खौरां लानो थाखाय मबाइलखौबो बयनिबो आखाइयाव मबाइलाबो थानांगौ जाबाय जेरै ओंखारदों एरै दा बे मबाइलानो जोंखौ टेनसनबो होबाय थायो आरो दा मा खालामनो खारफालायनायखौथ' आरो बुंनानै फोजोबनो हाला माबाफोर जोङो आइजोफ्रा गोदोनि आबोबाथ' गोमालांबाय नामा आफारानो बायबाय नामा दा गोदान आफारफोर दाफिनबायोबा गाहाम जागौ खोमा सानबाय थायो आरो गोसोआव दा मा होननो जोंबो सैथान सालाक हिनजावबो नङा गोरों गोरा हिनजावफ्रा गिदिर गोलाव हौवा आरो हिनजाव बयबो ज' जालायनानै सावरायनांगोन बेखौ
आफादजों आफाद गामिफ्राव माबायदि साबधान लाखिनांगौ, गावबागाव गामियाव गावबागाव मोनसे थिरांथा आयेनफोर दानानै दोनोबा बेफोरो एसे खम जागौदां। दा गोदान माबाफोर दाफिनलायनानै साजा होलायनाय, मोजाङै मोजां माबा सिगांनि बायदि एसेसो माबायोबा मोजां जागौदां। दाथ' होबथानो हानायनि राहायानो गैया माथो, जे बुंदों इसिबां बारायदोंसो माथो। मा खालामबावनो दे। दा सिन्था खालामबाबो आगोर मोना, जोंफोरबायदि नंखाय बाखाय मानसिफ्रालाय सिन्था खालामनानै साननानै मा खालामनो हानो। दा गिदिर गोलावफोरखौ खावलायहरो आरो गोरों गोराफोरखौ, जोंनि हिनजावफोरनि मादावबो गोरों गोरा दङना, साननो हनो हाग्रा। दा बिथांमोनहा बयबो गिदिर गोलावफ्राबो बेफोरनि मोनसे डिसिसन लायोबा गाहाम जागौ, आरो मोनसे गोदान आफाद, हिनजाव माहारिनि आफाद दानानै होलायलायफिनोबा गाहाम जागौ। बेफोर गाज्रि, नोंनि गथ'आबो जानो हागौ, आंनि गथ'आबो जानो हागौ, इयुननि जोंनि फिसा फिसौ, इयुनाव जोंनि फिसा फिसौफ्रा बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैहैनो हागौ। बेफोरबायदिनि थाखाय बयबो एसे दायथ' लालायोबा गाहाम जागौ आरो। दिनै आङो जोंनि हारिनि बर' हारिफोरखौ एसेबाबो सोरबाफोर बे भिडिअखौ नायनानै नुफ्लांबायोबा आंनि बुंनाय रावफोरखौ एसे सिन्था खालामनानै बेफोरबायदिनि राहानि लामाखौ लायोबा गाहाम जागौ। बेखौनो बुंनानै आङो दिनै भिडिअखौ दोनथ'बाय।